नों आंनि हौवाखौ आंनिफ्राय सेख'दों। आंनिसो हौवा बियो। लाजि गैयि निलाजि मेगन गोसा। आंनिसो हौवा बियो। नोंसो आंनिफ्राय सेख'दों। लाजि गैयि। आंनि हौवा। आंसो हाबा जाग्रोदों। आंसो लांगोन बिखौ। नों मोना बिखौ। आंनिसो बियो। आंसो लांगोन। लाजि गैयि सालि। आंनिसो हौवा। आंसो लांगोन बिखौ। नों लानो मोना। आंनिसो। आंसो लांगोन। थां एंगार। आंनिसो एंगार। आंजों फै रादाय। आंसो नोंनि हिनजाव। आंजों फै रादाय। आंजों फै। आंनिसो सैमा दगरि। आंसो बिनि हिनजाव। फाप्पिसालि हौवा मोननो रोङि। आंनिसो बियो। आंनिसो। फै होनदों रादाय। नों आंनिसो। आंनिसो। आंनि। रादाय। सालि खांखेनि। सालि नोंनि थाखाय रादाया गोग्लैलांबाय। नोंनि थाखायनो। रादाय। सालि नोंखौ गारा आङो। नोंनि थाखायनो आंनि हौवाया गोग्लैलांबाय। नोंनि थाखायनो। एंगार। गारा आं नोंखौबो दिनैनो गारहरगोन आङो लामा गेजेराव। गारा आं नोंखौबो गारा आङो। एंगार। आंनिसो हौवा। नों आंनि हौवाखौ सेख'नानै लांदों। आंनिसो। एंगार। गारा आं नोंखौ सुधार। सिमांसो। आंहा माथो मोगथाङावसो सुदेमजों रायज्लायबाय दं नामा? रादाया गोग्लैलांबाय। सिमाङाव आं सुदेमखौ बुनो मोनदों। गोसोखौनो रंजानाय मोनलायलांबाय आं सिमाङावनो। सालि सुदेम। नोंखौ मोगथाङावबो दुखु होनो हानाय मोनबा आङो। सिमाङावसो आं नोंखौ हादों। मोगथाङाव माब्ला हागोन आं नोंखौ? आंखिनि सुदेम। फाप्पि सुदेम। सिमाङाव बुनो मोननानैथ' आं गोसोखौ रंजानायानो मोनदों। नाथाय नों फाप्पि सुनिया आंनि सिमाङाव नुजाफैबाय थानाङा। फाप्पि साला। कालसुनि ग्रह साला। कालसुनि ग्रह सुदेम। नों आंनि सिमांफोराव नुजाफैबाय थानाङा। आंहा गोसोआव असान्थि मोनो नोंखौ नुजाबा। असान्थिनि बेयाव सिमां। मोगथाङावथ' बेबायदिनो खालायदों। सिमाङावबो बियो आंनि हौवाखौ सेख'बावो। सिमाङावबो गारबाया बियो। सिमाङावबो गारबावा। सोर इसोरा बे फाप्पि सुदेमखौ जोनोम होनायथाय? जोनोम मोनाबाबो जागौमोन बियो। बे जोनोम मोननानै आंहासो असान्थि जादों। संसारनिफ्राय आनज्रायलांबासो गैया जालांबासो आंनि जिउआवबो सान्थि जागोन खोमा। सालि सुदेमा। सिमाङाव बुनो मोननाय बायदि मोगथाङावबो माब्लाबा बुनो मोननायबा गोसोखौ रंजानाय मोनगौमोन आङो। आंखौ दुखु होनानै नोङो सालि। आंखौ दुखु होयै आंखौ नोङो मोगथाङावनो दुखु होदों। नोंखौ साला आं सिमाङावसो दुखु होनो मोनदों। माब्लाबा नोंखौबो मोगथाङाव बेबायदि खालायनो हामायमोनबा गोसोखौ बै सानखालिसो रंजानाय मोनगोन आङो। गाज्रि गुज्रि बेयाव फाप्पि मानसिफोरा नुजाफैबाय थायो आंनि सिमांफोराव। फाप्पिनो सान्तिखौ बुंनानै सासे पुजारि लिरनांगोन र'। सालि बे फाप्पिया नुजाफैबाय थायो गाज्रि सिमां खालायनानै आंखौ। माइबासो खालायदों खोमा बियो आंखौ। बेनिखायनो बेबायदि नुजाफैबाय थायो। पुजारि लिरनांगोन र'। न'फोरखौ फोथारजोबनांगोन। नङाब्ला बे फाप्पि सुनि ग्रहआ आंजोंनो खाल सुनि जानानै थाफाबाय थागोन। शांति, क्या करे तुम जल्दी आओ। जी मैम साहब आए। जल्दी आओ, मुझे काम है कुछ। जी मैम साहब। क्या हुआ मैम साहब? कुछ चाहिए क्या आपको? हाँ शांति, मुझे कुछ काम है। हाँ मैम साहब बोलो। वो तुम्हारे कोई जान पहचान का पुजारी है क्या? पुजारी? हाँ शांति, एक पुजारी चाहिए था पूजा करने के लिए। पूजा करना चाहती हूँ मैं। पूजा? हाँ वैसे तो मैं ये सब पहले नहीं मानती थी ज़्यादा, लेकिन मैं ज़्यादा पूछती भी नहीं थी, लेकिन ये सब करना पड़ेगा, मुझे ऐसा लग रहा है। मैम साहब एक तो है मेरा जान पहचान का, मैं बता देगी। हाँ तुम बताना। हाँ यहाँ पे आने के लिए बोलना, पूजा है बोल के बोलना, पैसा दूंगी बोलना। लेकिन मैम साहब कब बुलाना पड़ेगा? मतलब मैम साहब पूजा कब दोगे? हाँ तो तुम बताओ कब होना चाहिए? मेरा मानना है तो घर गृहस्थी का है तो गुरुवार को ही देते। लेकिन मैम साहब अचानक आपको पुजारी की कैसी, मतलब पूजा क्या? आप तो ऐसे पुजारी को बुलाते नहीं थे। क्या करूं शांति, उस वो डाइन सुदेम जो है वो बार बार मेरे सपनों में आती रहती है। मुझे तो ऐसा लग रहा है उस चुड़ैल की डाइन की नजर लग चुकी है मेरे घर में। उसकी काला छाया पड़ चुका है मेरे घर में। उस काली डाइन की काली नजर लग चुकी है मेरे घर में। इसलिए मैं पूजा करना चाहती हूँ, बड़ा सा हवन रखना चाहती हूँ। कोई भी बड़ा सा पुजारी बुला के लेके आओ तुम शांति।
कि उस सुदिम की काली छाया, काली नजर शनि काल भी ना लगे, ना लग पाए, इसलिए मैं हवन रखना चाहती हूँ। हाँ मैम साहब ठीक है। शांति तुम ऐसा करो, तुम अभी जाओ। अभी जाओ? लेकिन मैम साहब खाना बनाना पड़ेगा, अभी जाएगा तो क्या खाएगा? खाना वाना सब बाद में, मैं बहुत परेशान हो गई हूँ। मैं क्या करूँ? तुम जल्दी से जाओ, कल ही पूजा रखेंगे, कल ही। तुम पुजारी को बोलना कल ही आने के लिए। कल ही रखेंगे पूजा? हाँ मेरे पास टाइम नहीं है, हम कल ही पूजा रखेंगे। मुझे पता है उस सुदिम की काली नजर लग चुकी है मेरे घर में, इसलिए मुझे बुरा बुरा सपना आता रहता है, पता नहीं और क्या क्या होगा, इसलिए मैं पूजा रखूंगी। हाँ ठीक है मैम साहब, तो जाओ, अभी जाओ। हाँ मैम साहब मैं जा रही है। साली फुजाखौनो होसिगोन आं सानफ्रोमबो आंनि सिमाङाव नुजाफैबाय थागोन बेयाव। बेसेबांनो मानसिखौ नायनो बायो, बेसेबां आंनि सिमाङाव नुजाफैबाय थायो। साले फुजा होनायनि उनाव बिनि गाज्रि सुनिफोरा थांगारजोबगोन खोमा र', बेनिखायनो माबार गाबोनो होगोन आं फुजाखौ। बे पापि सुदिमनि गाज्रि नोजोरफोरा माबार ओंखारलांथों बे न'निफ्राय। नोंफा जालायखौ नोंखौ बुंखादोंमोन थाबनो गारिखौ बुकिं खालाम होननानै, अबाव थांखौ गारिया? बुकिं खालायदोंमोनलै, जायासै मायबा खामानि दंनो। नोंनिया खेबफ्रोमबो खामानिफोरा बेबायदिनो, दा सोरबा फायगोनानै होबोला सेस बे माल माखासेया मोननाय नंला। ओइ जाम्बा लाङा रावबो, आं बुंदोंना गाबोन फिक्स, गाबोन लायथारगोन। मालखिनिखौ मोनाल' जाथो नोंखौ। थोद मोसौ गाख्रबबाय थायो। नै बिहामजो आंखौनो थांनो होबाय माथो थबसेयालाय। नोंखौ? औ आंखौ थांनो होबाय, ज'नो बेयावनो ओंखाम जानो हागोन, एसे खामानिबो मावना हैदो होननानै आंखौबो लिंबाय माथो। बेनिफ्राय नों मा दा थांसै आरो? औ बिहामजो थांसै, गाज्रि मोनगोन ना? थां होनब्लालाय नोंखौ लिंदोंब्लालाय आरो। औ लिंदों नालाय थांसै, बिसोरा खानाबो जागोनबा गयखौबो लांफानो होखाबाय, एसे फैसाबो मोनसिगोन, आरो बे जानाय जुनायनि खालायफोरखौबो आं माबा अमानो लाना फैसै। खालायफोरखौ लाबोगोन आरो आइ नोङो, लासै सिंनो मालाय बिसोरानो नांगोन खोमा, नों बिगोन आरो? ओइ लाबोगोन आं, खामानि मावना होनायनि एसे बेफोरखौनो लाना फैसै माथो। फिसाखौ बुंगोन आं, लाबोनो होआबाबो लाबोगोन आं एसे अमानो। बेबायदि लाबोगोन आरो नोङो मालायनिखौनो। औहाय लाबोगोन आं, लाबोनो होआबाबो लाबोगोन आं। मिनिजागोन नों मानसिफोरजों, ओंखाम खालाय बिनाय मिनिजागोन नोङो बासा। आयै बिनाङा मानसि सिगाङाव, थै मानसि सिगाङाव बिया आंहा, थबसानि सिगाङाव बिगोन आरो। आंहा बेखौनो मोनगोन होननासो धान्दायाव थांनो नागिरदों, खालायखैफोर माखासेखौ अमानो लाबोनो होननानै। बा आरो बिसा थबसा लोङा, अमा गैखाया, हरखागोन बियो बिबानो। ओमफ्राय नों दानो थांसै आरो? नोंखौ दानो खामानि मावनो लिंहरदों? औ एसे संला संसै हाला हासि खालायनो, बिसा मानसिफोर गैयाना बारा न'आव खामानि मावग्रा, जेनेबा बाहागि बुहुगिफोराबो सोरबा सोरबि टाउननिफ्रायसो फैगोन ना। नोंखौ खामानि मावनो लिंहरलायदोबा मानसिफोरा बुरजा जागोन नामा? बुरजा जागोनानो दे, बिनानावफोरखौबो लिंदोनो, बिदाफोराबो आरो बाहागि बुहुगि सोरबा गोबां, आरो गामियावबो सोरखौबा लिंदोंनो, बेबायदिनो एसे बाहागिफोरखौ मानसि जागोनथ' र'। दा थाब थाङाब्ला आरो गाज्रिबो मोननो हानाय ना, मालाय लिंखादों थबसाया, दहाय फैनानै लिंफैखादों। थांसै आङो। थां होनब्लालाय, नोंनो ओंखाम संला होनबा सानजौफुनिखौ? आंहा संनाङा, आंहा गोमजाना फैखागोन बेयावनो। दे होनब्लालाय थांदो नोङो। र' आयै, बेनिफ्राय नोङो मोसौखौ बबेयाव दोनदालहैनाय? मोसौखौ बै दैमाफोराव दुब्लियाव हैदों, माबायाव दुब्लियाव माने बबे मोनसे गाथोनाव हैदों, बासन्तिमोननि हायाव हैदों। औ दे होनब्लालाय। मा जाखौ, मानो लिंहरखौ बेयाव? मानो लिंहरखौसो होननानै बुंनो फैदोंना नोङो? आंखौ हौवा नायनो फैदों, नों मिथिना मिथियाखै? खोनादोंना खोनायाखै? मानो खोनायाखै, खोनादों, नोंनो खिन्थादों माथो। होनब्लालाय मा नों फाखालैथ' सोंबावदों? मानो लिंहरनो हागौ आङो, नों मिथिया नामा? आरो सोंबावदोंदि एखे दानो। आयौ मा एसे रांखिनि र' सिथा। सिथा? माबायदि सिथा नों? आंसो मिथिगौ माबायदि खर' गाज्रि जाजोबदों आंहा। आंखौसो हौवा नायनो फैदों, नोंखौ फैदों नामा? नोंखौ सिख्ला नागिरना फैदों, हिन्जाव नायनो फैदों नोंखौ, आंखौसो नायनो फैदों? लांबा लां, माबोरै? र'लै देलाय, बेबायदि जायो नामा उखा मुखा जलदा जलदिनो? जायाब्लालाय मा खालायनांगौ? आं बे बोरायजों हाबा जाना थांनांगौ नामा? बेसे बोराय मानसियालाय? मिनिनो फैनाङा, साला सतिस बन्दा, निग्र' गोसोम बन्दा। सोमलासो नोङो, सोमला। सोर सतिस दोननांगौ नोंखौ, सोमला? मा जाखौ दा दे, सोमलायानो दे, सोमलायाखाबा आंना नङानो। माखौथो एसेबां रागा जोंनांगौ, जेबो नङा दे, लांगोन ना आङो नोंखौ सम फैबोला। लांगोन नङा, मोनथिखा सोमला, आं बुंखाबाय, आं बेजों थांखाया, बे बोराय हौवाजों। बेसेबां बोराय? बोराय माने बोराय आरो आंनिख्रुइ 10 बोसोरसो गिदिर जागोन। है जाम्बि, बेखौनो बोराय होनबाय, थांजायोन माथो, बे बोराय आरो। अ थारमाने सोमला साला, नों आंखौ थांजानो लुबैदों बे बोरायजों? थै जाम्बि, ओरैनोसो बुंदों आङो, सना माइनाव। इनगार बेयाव, अननानै देखाय नोङो आंखौ ओरैनो।
आं बेसे सिखाव खावनानै बेयाव लोगो हमफैदों नों आरो माबा सिरियासआनो नङा माबा फाल्तु खालायबाय थायो थांसै आं र'लै सना र' थांथ'नाङा र' सासेबो मोजां बोफ्राय मोनाखै साला हाबा जागोन होनबाबो लांनो नागिरा ओइ देलाय र' मोजांखौनो मोना खोमा थां र'लै जाम्बि सना र' मामोन रितु मामोन माने बक्सि हाथाय खालायनो थांनांगौ फुजानि हाथाय दानो थां फुजा मा फुजालै फुजा होनो नागिरदों आङो माबा गाज्रि नोजोर नाङिनि ग्रह नाङिनि मा नोंलाय माथो आगोल बुङोमोन बेफोरखौ फोथाया होननानै मा फुजा होनो नागिरदों नोंलाय बेफोरखौ सानबाय थानायनि सम गैला बक्सि आगोल जे जानोमोन दा नाङा आंनिबा बेफोरखौ खालायनांगोन होनबासो आं न'खरा मोजां जागोन आं हले बेफोरखौ फोथायथारालै नों फोथायाबानो जागोन बेफोरखौ खालायनो नागिरगोन आं नंगौबाबो नङाबाबो खालाय आंहालाय मा दानो थांनांगौ औ दानो थां माबोरै थां आं सान्तिखौ फुजारि लायनो होदों गाबोननो फुजा होगोन अके माबा माखासे माबा माबि बुरजा मानि लाबोनांगोन नों गोसोआव थानाय नङा कागज गांसेयाव लिरनानै लानांगोन लिस्ट बानायनांगोन नों लिरलांबाय था आं बुंबाय थानि धै लिराबाबो जागोन आं मिन्थिखागौ गोसोआव थाखागोन फुजानि मालफोरखौ मिन्थिखागौ आङो नोंलाय माबायदि मिन्थियो नों जेबोखौनो फुजानि हाथायखौनो खालायफेरा माथो नाङा नों बावगारगोन लिरनानै ला थां कागज लाय धै बरिंथारलै बे खानियाबो थां माबोरैलाय ओइ र'लै र'